खन्थाइनि मुं आइनि मेगनाव मोदै। खन्थाइखौ लिरदों बिथां जोंसार बर', डिस्ट्रिक्ट कार्बि आलं हावराघाट। बिथाङाबो मोनसे इउटुब चेनेल दं। बिथांनि चेनेलनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोना बयबो नायहैदो आरो साबस्क्राइब खालामना सापर्ट खालामलायदो। थुदो बिदिब्ला बिथांनि हरनाय खन्थाइखौ दान्दिसे सम खोनासंलांदिनि। नोंनि आलो आलो खांनाय बानाय राव फाव फोरोंनायजोंनो आं देरबोबाय आयै। नोंनि समायना गोरबोनि माइनाव बुब्लिनि फोथाराव गोथौ बिलो बिलोमानि गोजोन जोंनाय साननि जोंमा दङ। बेखौ आं फोथायो आयै। नोंनि अननायानो गंसे अखोरां गोजोन हाथरखि। अराय जोनोमनि हां खनफ्रोमबो न'खर आरो नोंनिल' बाथ्रा सानबायना राननाय सोलेरखौ लानानै जेरैबाबो थांना थाजासिम गोजोन लाखिनो सानबाय थायो आयै। नोंनि अनसुलि गोसोनि बोलो गैयै लोरबां देहायाव साहस आरो गियान होनायानो समाजजों गोरोबना अरायबो थाबाय थानो हानायनिसो आयै। नोंनि गुदिनिफ्राय बिजौसिम दिन्थिनाय लामाया नोंनि अननाय आरो बोर होनायानो आंखौ आगान सुरनो होयो, नाथाय बहा जाफुंनो आयै। बेनिखायनो गोरबो सिङाव गोजांस्रिउ मोनो। सान हर बेफोर मानि इसारा आयै। आंहा नोंनि थाखाय फोथायनाय आरो साननाय दङ। माब्लाबा गोरोन्थि मावफ्लाङोब्ला नोंनिफ्राय मोनफिनो निमाहा आयै। थेवबोदि नोंनि मेगनाव मानो बोहैयो मोदै।